bisa apalau bikayau hampir denamkan semayau di kamzakan sergelau bisa terus ibu sedang basai janaikan Isar lirai jauh aku jeng bisa terus ibu sedang basai janaikan Isar lirai jauh aku jeng bisa terus disandar hasan terus disandar hasan terus disandar hasan Pekerjaan dia yang servis lah, Rosinisan, Jisuni Mungai, Jisuni Mungai, Rosinisan der Hasan, Rosnisan der Hasan, Rosnisan der Hasan, der Hasan. Kalau dikayau hampir kenangkan, semayau di kamzagun sergelau bisa. Kalau dikayau hampir kenangkan, semayau di kamzagun sergelau bisa. Terus nipo sedang basai janaikan, Isar lirai jauh aku jeng bisa. Terus nipo sedang basai janaikan, Isar lirai jauh aku jeng bisa. Terus disandar hasan, terus disandar hasan, terus disandar hasan, der hasan. दा जों एबा समावहाय बे गोथार गिर्जाखौ लुनाय कमप्लिट जाबाय आरो बेयाव हाबनायनि सिगां जोङो दा बै गोजाम गिर्जाखौबो बिदाय होबाय आरो गोथार गिर्जाखौबो जों थिखांबाय आरो गोदान गिर्जायाव जोङो बेखेवनायनि मुङै जों प्रार्थना खालामगोन आरो बेखौ जोङो गोबाव खालामालाबानो जों प्रार्थना खालामदि जों बयबो आर'ज खालामगोन जेन' आफा इसोरा जोंनि बे गासै खामानि मावनायाव आरो बे गोदानै लुजानाय न'खौ बेखेवनानै बेयावनो जों इसोरखौ खुलुमनो हायो जों बयबो आफा इसोरनाहाय जों प्रार्थना जों खालामो मान आरो महिमाजों बुंफबनाय सोरगोनि महान आफा इसोर नोंखौ जोङो बे समाव हामबाय आरो हामबाय होननानै बाख्नायबाय आफा इसोर नाय आफा नैबे 10 नम्बर सालबारि बे गामियावहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन न'खरनिफ्राय गुबुन गुबुन डिनोमिनेसननिफ्राय फैनानै बिसोर गोदाव सोराव बहाय न' बां लुनानै दंफैयोमोन आरो आफा जोङो बिसोरनो नोंखौ खुलुमनो दिनै नोंखौ बाख्नायनो दिनै मोनसे गिर्जाखौ लुनानै होदोंमोन नाथाय आफा दा बिसोरो बे गोजाम मोनसे सिगांनि लुनाय गिर्जाखौ नागारबोनानै नैबे गोदान गिर्जाखौ बिसोर गायसननानै लाबाय आरो आफा बेखौ लुयै लुयै लुनानै नाय आफा दानो बे गोदान गिर्जाबो लुखांनानै बियो फोजोबनायाव फैबाय दा बेनिखायनो आफा जोङो नैबे समावहाय जों नोंनियाव खावलायदों नोंनियाव जोङो बोर बिदों प्रभु जिसु बे गोदानै लुखांजानाय गिर्जाखौ बेखेवनायनि सिगां आफा इसोर जोङो दानो बे गिर्जाखौ जोङो दहाय खेबथाम गिदिंबाय आरो आफा जोङो दानो बे समावहाय गिर्जानि दरखं मोखाङावहाय गसंबाय आरो आफा बे गोदान लुखांजानाय गिर्जायाव हाबनायनि सिगां प्रभु दानो जों नुनो मोनदों खिथा दङ आफा बे खिथाखौ जोङो हास'गोन आरो जोङो नोंनि मुङै दै सारगोन आरो सारिगिदिं दै सारगोन जेन' आफा बे गोथार गिर्जाया बे गिर्जाया जेन' गोथार जायो आरो नोंनि जिउआ जेन' बाहाय खालामयो आरो नोङो बहाय थाफैयो आरो बहाय हाबलाय ओंखारलाय खालामग्रा मानसिफोरनि सायाव नोंनि बोर आरो अननायजों जेन' नोङो सुफुंनानै होयो बेनि थाखाय आफा जों नोंनाव प्रार्थना खालामबाय
आरो आफा नैबे दैखौ जों लादों बे दैया दैखरनि दै एबा दंखलनि दै प्रभु जिसु नोङो दानो अननानै बे दैनि सायाव नोंनि बोरखौ नोङो दोनफायदो बे दैखौ सारिगिदिं सारनायजों लोगोसे जेन' आफा बे संसारनि गासै सैतान बिसारावबो दङब्लाबो जेन' गोजान जायो आरो आफा बे गोदान गिर्जायाव जे नोंनि जिउआ खामियो आरो नोङो थाफैयो आरो बे गोदान गिर्जायाव जेसेबांनाखि मानसिफोर हाबगोन बे साफ्रोमबोनि जिबनाव थानानै जेन' बिसोर अनज्लायनाय खौसेथि गावजों गाव गोरोबलायनाय जेन' जायो बेनि थाखाय आफा जों नोंनाव प्रार्थना खालामदों दे महान आफा इसोर नोङो जोंनि आरजखौ खोनासं बासायग्रा महान फोरबोसो ख्रिस्ट'नि मुङै आमीन अ सोरगोआव थानाय आफा नोंनि नामा गोथार जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआव बायदि दावै जाथों जोंनि जानायखौ दाय नागार जोंनि दाय नागारनाय बायदि बाजाराव दाना गाज्रि हमथा आमीन जोंनि महान फोरबोसो ख्रिस्ट'न दया आफा इसोरनि बोर आरो गोथार जोंनि हेफाजाब होनाया दानो नैबे दैजों आरो जों बयजोंबो आरो नैबे लुखांजानाय बेखेवगोन न'नि सायाव इसोरनि बोरा थाथों जिसुनि मुङै आमीन दस नम्बर सालबारि दा नैबे समावहाय बे गोदानै लुखांजानाय न'खौ बेखेवनो थाखाय थामथिम जादों इसोर बिफा बिसा आरो गोथार जोंनि मुङै बे रिबनखौ हास'नाय जागोन आरो बे गिर्जानि नामखौ 10 नम्बर सालबारि गोथार गिर्जा NLC होननानै मख'जागोन जिसुनि मुङै आमीन सिङावफोर जाबाय दे आखाइजों सारदो आखाइजों लोगोफोर जोंनि बिन्दोखौ जों फोथारनो जोंनि पास्टरफ्रा प्रार्थना खालामबाय बे जोंनि गोदान गिर्जा न'नि बिन्दो फोथारनाय
आरो लोगोसे दिनैनि नैबे बुदांगुरि सार्केलनि सिङाव थानाय नैबे गोदानै दिहुनजानाय मोब्लिबखौ सफैनो हानाय सुबुंखौ हामलायदों आरो जोंनि गोनां बुदांगुरि सार्केलनि सारपारसनमोन आरो साफ्रोम थालुकफोर आरो दैदेनगिरिफोर सुबुंखौ हामलायदों आरो लोगोसे सफैनो हानाय सुबुंखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। आं मेथाइखौ बुंनायखौ लादों उदांस्रि लाबोबाय दिनै जोंनि फोरबोआ आइखां बायखां खाराव माराव सोलिलांबाय गासै सुबुं माहारिनो बे मेथाइखौनो बुंबाय। Udansi labubai dina zerberhua Udansi labubai dina zerberhua I come back
Udasi,